बाराथ' मेंजाया खोमा बाराथ' मेंजाया खोमा मेङासै फंबायाथ' मेङासिनो खोमा फंबाया मेङासिनो खोमा नोंना माखौ लागानाय मेङाखै गरम जांदोंमोन ना हाफ टाइमाव हाबबाथाय बिदिनो जायोलै आङो दायो नोंथांमोननि सिगां मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आङो दायो बबे जायगायाव दं नङा होमबा आङो मोनसे जायगायाव थांबाय दङ बे जाहैबाय आङो आंनि न'निफ्राय एसे गोजानाव लामायाव अखा हाथेबाय आङो इयावनो दसे थाथ'बाय आङो दायो न'निफ्राय खमसे खम 10 किल'मिटार गोजानाव आङो मोनफैबाय बे लामाजों फैया बिराद गोबाव जाबायमोन आं दिनै फैबाय एसे दिन्थिलांसै आङो बेयावहाय आं मानो थांनो नागिरदों आरो आं बेयाव अखा सिजानानै आरो थाथ'नांबाय आरो बेयाव मानि थाखाय इमान इम्परटेन्ट आं माने अखा सिजानाबो माने थांनांगौ गोनां जादों नङाबा बेखौबो आं नोंथांमोन एसे दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना जों थांफाबाय थाबानो जाबाय दाथ' बोथोरखौथ' मा जाहैबाय बोथोरखौथ' जेबो बुंनो हाला गावनि गोसो बायदिसो थाङो आरो गोसो बायदिसो फैयो अखायाबो माने मा जाहैबाय जेला रेनकट लागोन अब्ला माने आं थाथ'नांगौ गोनांथि गैयामोन मानो होनना बुंबा आंनाव रेनकटबो गैया जाहैबाय नालाय ओंखायनो आं दसे थाथ'नानै आङो जायखिजाया नोंथांमोननो बेसे गोबाव इयाव थाथ'नांगोन आं बेखौथ' मिथिला मालानि समावहाय माने अखाया सेंगागोन आरो जुदि गोनांथार जायोब्ला आं माने अखा थखा सिजानाबाबो थांनांसिगोन आरो जायखिजाया दसे थाथ'नोसै आं नङा होमबा बिनि उनाव आंहाय नोंथांमोननो आङो दिन्थिलांनोसै आरो बाजारा बारा गोजान गैला खमसे खम आंनि बेनिफ्राय माने 3 मिनिट बा 4 मिनिटनि गेजेराव आं मोनहैसिगोन आरोखि ओंखायनो नोंथांमोनाबो आंजों थांफाबाय थादो बिनि उनावसो नोंथांमोना मिथिगोन आरोखि नङा होमबा आरो थांफाबाय था आरो जुदि आं बिसिम थांनायसिम आरो अबावबा जुदि हाबलांबावनांगोन नामा बेखौबो आं जुदि हाबलांनांगौबा एसे दिन्थिलांबाय थाबावनोसै नङा होमबा ठीक आसे लोगोफोर बिदिबा जोङो भिडिअखौ बिनिफ्रायनो आं जागायलांबाय चलो लेट्स गो आं मा जाहैबाय नै सिजानानैबाबो आं मोनफैबाय दायो बे जाहैबाय कथालगुरि नायदो कथालगुरि बेनो जाहैबाय कथालगुरि दा आङो बेयाव मानि थाखाय फैदों नङा होमबा ओरैजा एसे माइक दामनाय खोनाबाय थादों जानांगौ आं बेयाव एसे थांबाय थानोसै एसे दिन्थिलांसै नङा होमबा नोंथांमोनाबो थांबाय थादो आं मानि थाखाय बेयाव फैदों बेखौबो आं एसे मोजां दिन्थिलांसै थेवबाबो नै सिजोब्बाय आंनाव नुबाय दा नै सिजाना फैथारबाय गोगोम हाबाय अखाया नै ओरैबायदि अखा हायोना अखाखौ नायना लादो बेयाव फैनानै नुदोंना अखाया ओरैबायदि हाबाय ओमफ्राय आङो मा जाहैबाय बे दखानाव हाबबाय आरोना एसे दखानाव हाबनानै आङो दाउदै दैनै जाबाय ओमफ्राय गैला ओमफ्राय आं एबार नोंथांमोननो दिन्थिलांनोसै आरोना बेयावहाय आं मानि थाखाय फैदों आरो आङो बेयाव फैनाया मानि थाखाय इमान इम्परटेन्ट नै दाउदै जाला गुरगुलायबाय आङो बेखौ एसे दिन्थिलांसै नायना लाग्रोदो नै अखाफ्रा माबायदि हादों नङा होमबा अखा हानायखौहाय नायना लाग्रोदो आं दैयावनो जादों नाङै अखाया ओरैबायदि हाबाय नुदोंना मोजांथार हादों अखाया बा बानपानि हबो एदिया नै ओरैबायदि हाखादों दैयानो ओरै डेन्जार बायदि जाबाय दैया जेबो ना जागोन दे जोनो नाङा जोनो उतारना aku pani di sini ayah oh humgelan dina oh beja Ruai marsinane lead खालामनो बेनि थाखाय जादों आदो जेनवेस लानो मोनो नोंथांमोना नुबाय जानांगौ ना आङो बबाव मोनफैखो दायो फैयै बे जाहैबाय जोंहा नोलोबारिनिनो टीम माने आर'नाइ आरोना आर'नाइ FC जों लोगोसे जोंहा नैबे जाहैबाय माबा मोनसे टीम होनदोंमोनलै आं बावबाय खिन्थु सिंगिलिकुटिनो FC आ ओंखायनो जोंनि टीम मोननायखायनो माने आं अखा सिजानाबाबो आं फैबाय आरोखि नोंथांमोना बेखौ साननो हागौ दहाय माबोरै अखा सिजा थाद' थांदों होननानै ना दायो फैलाव आं मोनफैबाय जेसेबां एसे दिन्थिलांनो नाजानोसै नङा होमबा गावनिनो टीम नालाय जायगानिनो बेनिखायनो माने नायनोबो लुबैयो आरो माने जाहैबाय जायगानि आरो लकेलबो थाबाय नालाय ओंखायनो मोजां मोनबाय आरो मा जाहैबाय मोनसे खोथाया इन्टारेस्टिं माने अखा हानायखाय दै थानानै बिराद डेन्जार जाबाय माने फिला एसे दिन्थिलांसै ना एसे जाग्रा माबायदि जागोन बेखौ मोजां मिथिला नलबारिया गरसे सोबाय दाउखो जोब खेबसेनो हरलाय गुदि हरलाय
캡틴 해줘, 캡틴. दावखोलै र' 다고서. दावखो र' राहुल जायगायाव 자동 돼, 자동. दावखोजोबनांगौ दायो हाफ टाइम जाबाय गरनै गरसे मेंजोबबाय नामा बिसोरलाय दैया दैया राहुल भाई भागो लागेल नेকি भागो लागेले बुझाले न उठिबो नालागे इमानके खाना होलायबाय दायो जोङो हाबाफारि उफाय गैया माथो साबसिनग्रा नुबाय राम Gol na? Gol hape dah? Gol na? Gol. 2-1 Nelebari आरो गरसे होबावबाय टाइमा जोबबाय दायो जाहैबाय गरसेयाव बर'वान जाहैबाय आरो दहायनो बिदिनो आङो बेयाव मानि थाखाय फैदोंमोन सारि आरो 1 बे जाहैबाय माने जोंनि नालाय अखासियानाबो फैथारबाय खिन्थु माने दिनैनि खेलावहाय देरहानाय जाहैबाय आरोखि ओमफ्राय बेबो सोबाय गरबेसे नों गरबे सोखो नों गरबे सोबाय नों 2 सोदों बा खिन्थु फैनानै आंबो गाज्रि मोनासै देरहाबाय नालाय ओमफ्राय सोब खेलखौथ' आं नोंथांमोननो दिन्थिनो हादिया नालाय थेवब्लाबो माने गावनि टीम हिसाबै माने देरहायोब्ला गोसोखौ मोजां मोनो आरो ओमफ्राय मोनसे खोथाया नैबे आरोना आं जे माने बेयाव अखा सिजानानैबो जे फैबाय बे जाहैबाय माने गावसोरनो टीम नालाय बे जाहैबाय जोंनि नोलोबारिनिनो टीम आं फैबायबो देरहाबाय आरो लोगोसे जाखिनि एसे एनै शटखौ हायो आं नोंथांमोननो दिन्थिबाय आरो ओमफ्राय नैबे मोनसे खोथाखौ आं बुंनायबाय माने खेलाया गाज्रि जादों मानो होनना बुंबा फैनायनिफ्राय अखा नालाय हाब्रु जानायखाय माने खेलाया जाबायदि जानांगौ बेबायदि जायाखै ना भाई खेलটো केनेका हबोला सिले फिल्ड गाने होनाय न पानी दिल न बेबायदि जाहैबाय आरोना ओंखायनो मा खालामो दा माने बोथोरखौथ' नों रायनोबो हाला नालाय ओंखायनो आं दहायनो बुंखादों बोथोरा माने गाज्रि खालामबाय नङाबाथ' माने खेलाया नायनो बिराद मोजांबो जागौमोन आरो इन्ट्रेस्टबो जागौमोन आरो दिनैहाय आङो नोंथांमोननो बेखौनो दिन्थिबाय नोंथांमोना नायनानै बा आंजोंहाय एकदम स्टार्टिंनिफ्राय जोबजासे फैनानै माबायदि नुखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा मोजाङैनो कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदो नै या ओमफ्राय आङो दायो थांनोसै आरोना नोंथांमोनखौहाय आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना हरदो ओमफ्राय दायो मा जालायबाय बोथोराबोथ' गाज्रि नालाय अखाबो फैनो हागौ आरोखि ना अके बाय आं दे दा फैदो नोंसोर थांसै देरहाबाय नालाय बाराथ' मेंजाया खोमा मेङासै फंबायाथ' मेङासिनो खोमा फंबाया मेङासिनो खोमा नोंना भागुर लागानाय मेङाखै गरमसो नांदोंमोन ना हाफ टाइम हाबबाथाय बिदिनो जायोलै